खुलुमबाय जोंनि बे रतनपुर बटाबारियाव फैनायनि थाखाय बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आं सासे नैबे रतनपुर बटाबारि गामिनि माइनाव हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो बेबायदिनो खेला गेलेनाय छबि आखिनाय बेबायदिनो खन्थाइ लिरनाय बेबायदिनो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो फोरोंलांबाय थायो बेबायदिनो जोङो गासै आइजो आफाद आरो गुबै आफाद गासैखौबो जोङो लानानै बेबायदिनो जोंनिया गामियाव फिल्डबो गैया होनना बुंजायो बिनि थाखायनो जों बुहुत दुखु नांथावना जोंनिया गामियाव फिल्ड गैया बिनि थाखायनो जोङो दुब्लियावबाबो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बेबायदिनो स्ट्रं खालामनो थाखाय जोङो बेबायदिनो बोसोरफ्रामबो लाबाय थानाय जायो आरो मा गेलेनाय बादायनाय जाला ओरैनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ फार्स्ट माबायावनो छबि आखिनाय लाबाय बिनिफ्राय आरो गेजेर सेंग्राफोरखौ लं जाम्प हाइ जाम्प बारनाय बेबायदिनो खालामबाय आरो दा आरो गेजेराव बुरै माइनावफोरनिफ्राय मेगन खानानै थिं बुनाय आरो दा काबादि दंबावो आरो गेजेरनि सिख्लाफोरखौबो काबादि गेलेनो थाखाय जोङो बेबायदिनो लाबाय थानाय जायो बेनोदि जोंनि गामियाव जोंहा बेबायदि फोरोङाबा जोङो उन्दै गथ'फोरखौ बेबायदिनो जोङो दावगाहोलांनो हाया आरो जोंहा बेयावनो जों गामियावनो राफोद खालामाबा जोंहा इयुनाव आरो बेलेगाव थांनानै हा गैया जाहैयो गिनाय फैयो बेनिखायनो जों गामियाव बेबायदिनो फोरोंलांबाय थानाय जायो बोसोरफ्रामबो जोङो मागो दमासियाव हायाब्लाबो जोङो गुबुन माबाखौ बारखौ लानानै जोबाब्लाबो जोङो बेबायदि खेला खालामो आरो बेनो जों गामियाव बेबायदिनो बोराय बुरै गासैबो सोरबा थांलायै फैलायै माथो होलायोबा हुथ्र माबाफोरखौ जोङो बेफोरखौ गारनानैबाबो जों मागो दमासियाव गासैबो जोंहा थांनाय दमासि माबायावबो जोङो ओंखाम जालायदों गासै रायजो बोराइ बेन्थ' गथ' गथाय गासैखौबो लानानै बिनि फारसेबो जोंहा मोजाङैनो सोलिलांबाय थादों आरो माने खौसेथिखौ लुबैयो आरो जोंनि गामियाव बेबायदि थानायखौ गासै माबाखौनो खावलायदों आंबो खुलुमबाय निउस बड'लेण्डनि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो बोसोराव मागो दमासि फोरबोआव जों गामिनि रायजो राजाफ्रा बेबायदिनो रंजा बाजायै माने गेलेनाय फाथियो बेयाव माने गासै रायजो राजा बाहागो लायो बिनि थाखाय आं दिनै देग्लायबो गामिनि गासै रायजो राजाफ्रा गोसो गोजोरै फैनानै बेयाव बे हाबाफारियाव बाहागो लादों बिनि थाखाय आं गासै रायजो राजानिसिम आं साबायखर बावहरदों उनावबो बेबायदि माने गामिखौ एसेबां माने आवगायलांनो थाखाय आं खावलायबाय गेलेनायनि जुगेदि गासै रायजो राजा तथा गामिनि सेंग्राफोरा माने साइस्थ'नि थाखाय मोजां जायो बिनि थाखाय आं गासै रायजो राजाखौ बे गेलेनायाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों Turun nomor B, keluar. Yang ke jurke uri dah. Korea.